खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। नोंथांमोनखौ आंनि बैस्रि बर' रादाबाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाबोबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। सनितपुर जिल्लायाव मोनसे खास्रि बिस्रि जाथाय। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय इटाखलायाव सासे आइजो गावनि फिसाजो गथ' गोरलैखौ बुथारनानै सिरि सिरि रावबो मिथियाजासे फबना दोननायनि जाहोनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरि बिमानि मुङा जाबाय अनुवारा काटन, मुस्लिम आइजो। अनुवारा काटना हिन्जावसा गथ' जोनोम जानायनि जाहोनाव गथ'खौ इनायै बुथारना फबना दोननाय जाथायखौ खालामदोंमोन। उनाव लकेलनि मानसिफ्रा पुलिसनो खोन्थाहरनायनि उनाव गासैबो जाथाया सोराङाव फैयो आरो दायनिगिरि बिमाया पुलिसजों एरेस्ट खालामजायो। मैया हेमन्त बिश्व शर्मानि केबिनेटआव गोबां डिसिसन लानायखौ नुनो मोन्दों। आसाम सरकारा आसामाव मोनब्रै जिल्लाखौ बानायफिनसिगोन। बे मोनब्रै जिल्लाखौ 2022 मायथाइनि डिसेम्बर दानाव डिलिमिटेसननि थाखाय सिफायनो गोनां जादोंमोन। बे मोनब्रै जिल्लाफोरनि मुङा जाबाय हजाइ, बिश्वनाथ, तामुलपुर आरो बजालि। बेफोरखौ जिल्ला बानायफिननाय जासिगोन। हजाइ जिल्लायाव बिनाकान्दी बिधानसभा समष्टि, लामदिं आरो हजाइ बिधानसभा समष्टियाबो हाबफासिगोन आरो बिश्वनाथ जिल्लायाव बिश्वनाथ बिधानसभा समष्टि, गफुर बिधानसभा आरो बिहाली बिधानसभा समष्टियाबो बिश्वनाथ जिल्लायाव हाबफासिगोन। तामुलपुर बिधानसभा समष्टि आरो गरेश्वर बिधानसभा समष्टिया तामुलपुर जिल्लायाव हाबफासिगोन। बजालि आरो भबानिपुर सरभुग बिधानसभाया बजालि जिल्लायाव हाबफासिगोन। आसामाव गासै 35 जिल्ला दङमोन। 35 खान जिल्लानि मादाव डेलिमिटेसननि थाखाय 4 खान जिल्लाफोरखौ बोखारनो गोनां जादोंमोन। दा 35 खान जिल्लाफोरानो जाफिनसिगोन। आसामाव बे बारनिफ्राय बे बोसोरनिफ्राय साब डिभिजन थानाय नंलिया। आसामनि 24 खान सिभिल साब डिभिजनखौ बोखारनानै आसामाव 81 खान साब डिस्ट्रिक्ट मुं होनाय जाबाय। आसामाव साब डिभिजन थानाय नंलिया। साब डिभिजनखौ बोखारनानै साब डिस्ट्रिक्ट खालामनाय जाबाय। आसामाव 2024 मायथाइनि 1 जानुवारिनिफ्राय साब डिस्ट्रिक्टआ जागायजेनसिगोन। साब डिस्ट्रिक्टखौ एडिशनेल डिसिआ सालायगोन एबा साब डिस्ट्रिक्टनि हेडआ एडिसिआ जासिगोन। साब डिभिजनखौ एसडिअआसो सालायोमोन। बे साब डिभिजनखौ उथायनानै साब डिस्ट्रिक्ट खालामनाय जाबाय। आसामाव 2024 मायथाइनिफ्राय साब डिभिजना गैलिया जाबाय। जोंनि आसामाव साब डिस्ट्रिक्टसो जासिगोन। बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारीखौ नंखाय फेसबुक पेजआव हिन्जाव लाना खारनानै गोमाना दं होनना फोसावदोंमोन। दा बेखौ लानानैनो इउपिपिएल हानजाया फोसावग्रा दायनिगिरिखौ थाबैनो हमनांगौनि केस होनाय जाबाय। भिडिअआव मा फोरमायखो नोंथांमोनहा नायलांनो हागोन। थांनाय मोनायाव जोंनि मानगोनां बिटिआरनि मानगोनां डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी सारनि सायाव सासे बेक्तिया अर्थात बिपिएफ हान्जानि माखासे आइटि सेलफ्रा नंखाय माखासे बिथांमोना फोसावदों। दा बिनि सायाव आङो बेखौनो बुंनो सानदों जे बेबायदि फोसावनाया दिनैल' नङा। बिथांमोना जि समनिफ्राय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ सरकार सालायबाय थादों बे समनिफ्रायनो बिथांमोना मा खामानि मावनो आरो बिथांमोना खामानि मावनो थाखाय बिथांमोना नागिरना मोनि जाहोनाव बिथांमोना माखासे आइटि सेलफोरखौ बेबायदि गोख्रों खालायनानै बेबायदि नङा जोंहा बेनो आबां जाबां बाथ्राफोरखौ बिथांमोना फोसावबाय थायो। मालाबा शिब सारनि ओंखाम जानायखौ बिथांमोना फोसावो, मालाबा बेबायदि सोरनिबा गाज्रि माखासे एकदम एलिगेसन लाबोनानै फट' बुजाबलाबायनानै बिथांमोना बेबायदि फोसावनायखौ जों नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो मैया बिथांमोना जोंनि मानगोनां डिपुटि चिफनि मोनसे भाइरेल फट' सासे आइजोखौ लानानै खारदों होननानै मोनथामसो बिपिएफनि पेजआव बेखौ फोसावनानै होदों। आरो बेफोर पेजफ्रा जाहैबाय बिथांमोना क'क्राझार इउथ बिपिएफ बे पेजआवबो फोसावदों आरो बेजों लोगोसे बिथांमोना आइ लभ बिपिएफ होननाय मोनसे पेजआवबो आरो बिथांमोना आरो मोनसे हालां बाजार इउथ बिपिएफ होननाय बे मोनथाम पेजआव जोंनि मानगोनां डिपुटि चिफनि फट'खौ होनानै सासे आइजो जाय आइजोआव बिथाङा मोनसे समाव बै समाव बिथाङा जेब्ला आफादाव दंमोन बे आफादाव थानाय समाव बिथाङा बे व्यक्तिजोंनो बे आइजोजोंनो गोबां माने न'नि मोनसे सम्प'र्क लानानै बिथाङा बेबायदिनो गोबाव सम सोलिबोदोंमोन।
आरो बिथाङा माजे माजे अननानै आरो बिथाङा दा जोंनि रेसपेक्टेड सासे चेयारमेनबो चेयारपार्सनबो बे आइजोआ दा बे आइजोजोंनो जोंनि डिपुटि चिफखौ मोनसे एलिगेसन हिसाबै लाबोदों आरो बे एलिगेसनखौ लाबोनाय सासे व्यक्तिया बे आइटि सेलखौ क'क्राझारनि जि आइटि सेलनि जाय एडिटर जानानै दिनै सालायबाय थादों बिथाङा जाबाय बिथांनि नामा जाहैबाय मा होनो पेंकु ब्रह्म होननानै बुङो बिथांनि अलरेडि जों फट'खौ मोनखाबाय आरो बिथांखौ जोङो बिथांनि बिफाया जाहैबाय लेट सुरेश ब्रह्म आरो बिथाङा जाहैबाय गामिया जाहैबाय सिलिगुरि पस्ट अफिस पाटगाव आरो PS सेरफांगुरि आरो डिस्ट्रिक्ट क'क्राझार दा बे व्यक्तिखौ जों अलरेडि मिथिखागौ आरो बे व्यक्तिया खामानि गैयै सासे व्यक्ति आरो बिथाङा बेबायदि आबां जाबां थालाबायो दा बिथाङा इउथ BPFआव थानानै बेबायदिनो जोंनि UPPLनि सायाव गाज्रि माखासे एलिगेसन लानानै नंबां बाजां माने बिथाङा जोंनि समाजखौ मोनसे गाज्रि थासारिनि गेजेरजों बिथाङा माबा माबि लिरनायखौ जों नुबाय थादों दा ओंखायनो आं बेखौसो बुंनो नागिरदों जों बिथांनि सायाव अलरेडि आं मोनसे FIR होनाय जाबाय आरो बिथांखौ आं सानो दिनै जोंनि क'क्राझार SP आरो लोगोसे DSP लोगोसे क'क्राझार OC बिथांमोनखौ आं खावलायो थाब बिनि सायाव एक्सन लानांगौ नेसेसारि एक्सन लानांगौ आरो बेबायदि व्यक्तिखौ जोंनि समाजनिफ्राय गोजानाव दोननांगौ मानोना बेबायदि व्यक्तिफोरखौ जों जेब्ला स्कप होयो बिथांमोना समाजखौ मोनसे गुबुंले थासारियाव लाबोयो दा आं आसा खालामो जे दिनै बे व्यक्तिखौ हमनायनि गेजेरजों आरो बिथांनि साजाखौ जाहाथे निस्सय जोंनि पुलिस प्रशासना होगोन आंहा आसा दङ आरो डिपुटि चिफ सारा जाहाथे मोनसे इनायखौ मोननो हायो आरो बिथांनि जाय आइजोखौ जाय डिपुटि चिफजों मोनसे एलिगेसन लानानै फोसावदों जाहाथे बै आइजोआबो मोनसे जास्टिसखौ मोननो हायो दा बे जास्टिसफोरखौ नायनानै जों मोनसे FIR होनाय जादों आरो थाबनो बिनि सायाव नैबे पेंकु ब्रह्म होननाय व्यक्तिखौ थाबैनो पुलिसा बे मा होनदों 24 घन्टानि गेजेरावनो एरेस्ट खालामनांगौ आरो थाबैनो बिथांखौ एक्सन लानांगौ आरो बेखौ आङो सासे UPPLनि कर्मि हिसाबै आङो डिमान्ड खालायो आरो प्रशासनखौ मानोना जोंनि दानि सेंग्राफ्रा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जोंनि माखासे मा होनदों रेसपेक्टेड माखासे बेबायदि प्रट'कलफोरखौ बिथांमोना मानिया आबां जाबां बिथांमोना मोनसे इउटुब खुलिनानै बेबायदिनो फेसबुक खुलिनानै गोबां बिथांमोना आबां जाबां लेथ्रा लिरनाय मानाय बुंनाय बेफोर रावफोरखौ जों नुनो मोन्दों दा बिनि गेजेरजों जोंनि बर' हारियाव जोंनि बर' समाजाव बा जोंनि BTR ओनसोलाव बेबायदि मोनसे गाज्रि बारहावा थासारिखौ जोङो फैबाय थानायखौ नुनो मोन्दों दा बेफोरबायदिनिफ्राय जाहाथे नैबे पेंकु बायदि ब्रह्म व्यक्तिखौ हमनानै जेब्लासिम जोङो एरेस्ट खालामनो हाया पुलिसा अब्लासिम बेबायदि थासारिया थाबाय थागोन आरो जोंनि क'क्राझार ओनसोलाव बे व्यक्तियानो मा होनदों मोनब्रै मोनबा सयथा सातथा पेज खुलिनानै आबां जाबां माने बिथांमोना माने रस होनानै बेबायदि बाथ्राफोरखौ माने फोसावलायबाय थायो दा बेफोरबायदिनिफ्राय जाहाथे जानगार थानो हायो आरो बे पेंकु ब्रह्म होननायखौ 24 घन्टानि उनाव एरेस्ट खालामनांगौ जोंनि क'क्राझार जिल्ला प्रशासननि सायाव जोंहा फोथायनाय दङ आरो जोंहा क'क्राझार थानानि सायाव फोथायनाय दङ बिनि सायाव जों अलरेडि जोङो FIRबो होनाय जाबाय आरो आं सानो थाब बिनि सायाव एक्सन लागोन होननानै आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे आं गोदान भिडिअ आपडेट लाबोनो थाखाय थुलुंगा मोनो एसेनोसै गोजोन्थों।